बिनि बेलायावथ' जों जोबोदैनो मोजां मोनदों बेनिखायनो मोजां मोननानै जोङो बिथांखौ माने आदरिनि जनायनि थाखाय दिनै फैनाय जादों आरो मैया माने हुलुस्थुलुस जोङो माने बिथांखौ आदरिनि जनायनो हायाखिसै बेखायनो जों फुङावनो फैदों आरो दिनै नोंथाङा मा बुंनो सानो जिखि पार्टिया फैया मानो दिनै सासे MCLA बा MLA ब्ला दुखु सुखु रायजोफोरखौ बुजिनांगौ होननानै मा बुंनो सानो दिनै नोंथांमोना बेबायदिखौ मोननो हादों बेबायदिथ' मोनदों जों सारनिफ्राय जों आगोलनिफ्रायनो बे सारनियावनो दंखायो जों गुबुन पार्टियाव गैया आरो सारनिफ्राय जों बेफोरबायदिखौनो मोजां मोनदों आरो मोजांखौनो मोनदों दिनैसिम माखासे रायजो राजाफोरनि मावनाय दांनाय मैखोम जानो हादोंना बेनि बेलायाव जानो हादों मोजाङानो जादों जोंनि लामा बा जोंनि माने आबहावाफोरा मोजाङैनो जादों फैबाय थानाय जिखिनि दा होगोन बेथ' जों थिगानो दंखायो गुबुन पार्टि दोलोफ्रा फैनानै जुदि नोंथांमोनखौ वेलकाम खालामनो जोंखौ हाया सार नोंथां थारैनो बेखौनो देरहासिगोन आरो बेखौथ' जों नुनो गोसो जानानै दंखायो आरो मोनसे सोंथि खालामो नोंथांनाव बेजों लोगोसे दिनै नोंथांमोननि समस्ति जिखिनि रौता समस्तियावहाय गोबां दिनै रुलिं पार्टियाबो दङ UPPL दङ आरो बेजों लोगोसे जोंनि BPI थाबाय आरो गोबां अन्य पार्टि दङ नाथाय नोंथांमोना पार्टिखौ नायो ना नोंथांमोना मानसिनि मावनायखौ नायो मानसिनि दुखु सुखु बुजिनाय बा रायजोनि थाखाय मोजां मावनायखौ नागिरो ना पार्टिखौ नागिरो जोङो मानसिनि मोजां मावनायखौसो नागिरगासिनो दङ आरो जोङो सेस्था खालामदों जाय मानसिया बुजियाखै बेखौ जों बुजायनानैबाबो सासे सानैबाबो लाबोगासिनो दङ सारनि जुगिदि जों सारनि थाखाय माने थांनाय माबानिफ्रायनो मा होनो परिबर्तन माबानि सरकारनिफ्रायनो जोङो माने मानसिनि मोजां मावनायखौ लानानै जोङो सेस्था खालामबोबाय थादों आरो जिमान हायो माने सासे सानै बुजायनानै जों दासिमबो लाबोगासिनो दं সবাই সাপোর্ট আছে যদি কোনবা আহি পেলাই আপোনালোকে যে কয় নাই আমাক ভোট দিয়ক বুলি পেলাই যাব নেকি না না আমি রত সমষ্টি ভোট দিম আপোনালোকে চৰণ ছাৰক নিশ্চয় জোকাই দিব আগে পিছে দিনত আপোনালোকৰ যিখিনি ডেভেলপৰ কথা আছিলে ডেভেলপমেণ্ট দেখা পাইছে নেকি না দেখা পাই দেখা পোৱা নাই কি আমি ভাল পাইছোঁ ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আমি সহায়ো পাইছোঁ আহা হেৰিত জিকাত দিয়াৰ কাৰণে সহায় কৰিম যিখিনি পাৰিম আৰু চবে ৰাইজে টিকেট পালোঁ মই ভাল পাইছোঁ তাক জিতাব थानाय बिसायख'थियावहाय नोंथांमोना गासिबो बुङो नामा जे सरन बर'खौ जों जेरैखि देरहा होगोन होननानै जेरैखि जाया जों सारखौ देरहा होगोन बे सायावथ' जोंहा बिराद अननाय आरो बिराद लुबैनाय आरो हास्थायनायखौ जों रायजो राजानिफ्राय नुनो मोन्दों दा दिनैनि तारिखाव सरन बर' सारा 100% देरहागोना रोखाखा आरो जिहेतु जोंहा सरन बर' सार होनबा जोंनि रायजो राजाफ्रानो लोब दिनैनि तारिखाव UPPL हिसाबैथ' UPPLखौ दिनैनि तारिखाव रायजो राजाफ्रा बिराद माने मुगैनाय मोनसे माबाखौ देखायदों जे रायजो राजानि लुबैनाय आरो हास्थायनायखौ बिथांमोना माबा खालामनो हायाखै सल्भ खालामनो हायाखै आरो जितु बिथांमोना जोंनि जितु डिपार्टमेन्ट 40टा जितु डिपार्टमेन्ट बिनि गेजेरावबो बिथांमोना 16टाखौ रिटार्नाव हरफिनबाय बेखिनिखौ लानानै पाब्लिकआ मोजाङै मिथिबाय साननो हानो हाबाय बेखायनो पाब्लिकआबो बिराद गाज्रि मोननाय बिसिनि सायावहा माबा देखायगासिनो दङ दा बेखायनो जोङो BPI हिसाबै जा सरन सारखौ MCLA हिसाबै जों मोननो थांगासिनो दङ बेवहाय रायजो राजानि अननाय आरो बयनिबो सापर्ट बेखौ जों दिनै नुनो मोन्दों दा बेखायनो जों रौता समष्टि हिसाबै जों सरन सारखौ देरहा होनो हागोनखौ जों रोखा मोनबाय दिनै नोंथाङा मा बुंनो सानो सरन बर'नि BTC आवथ' जेनेबा CB हिसाबै हाग्रामा दंखायो बिथांखौथ' पाब्लिकआ गासिबो मोजां मोनो थिग बेबायदिनो जा सरन साराबो सासे बिराद मोजां बेक्ति हिसाबै रायजो राजाखौ अनसायनो गोरों हिसाबै बिथांखौ रायजो राजाया बिराद मोजां मोनखायो खारन बिथाङा जितु MLA हिसाबै खामानि मावलांबाय बे खामानि मावनायाव बिथाङा बिराद मोनसे गिदिर नाम खामायखाबाय आरो दिनैनि तारिखाव MCLA बिथाङा जागोन होननानै दिनै बिजाथि महरै टिकेट मोनबाय बेयाव आरो रायजोफ्रा डाबल खुसि जाबावबाय थारमाने जोंहा बेखायनो खुनु डाउट गैया जा रौता समष्टि हिसाबै सरन सारा जा उइनार जाखालांगोन 100% जाखाबाय आरो जा रायजो राजाया गोसो जादों लुबैदों रायजो राजानि खामानि मावनो थाखाय बिथाङा आग्रह मोनसे दङ
बे इउपिपिएलनि बिजाथिया जेनेका गाव एखमा खामानि मावो बिथाङाथ' बिदि नङा दा बे हिसाबै जोंहा जितु सरन साराथ' जिखुनु प्रब्लेम जिखुनु असुबिदायाव बिथाङा नुजाहैयो रायजो राजाया बिनि सायाव बिराद अननाय बिथांनि अननायखौ नुयो बेखायनो रायजो राजाया बिराद मोजां मोनो आरो माखासे उन्नयननि खामानि जितु डेभेलपमेन्टनि खामानि बिथाङा डेभेलपमेन्टनि खामानि मावनानै मोजां मोनो बेखायनो आरो बिथाङा इतिमध्य मावगासिनोबो दङ दा बे हिसाबै रायजो राजाया बिथांखौ मोनोबा मोजांसिन डेभेलपमेन्टनि खामानि जागोन होननानै आसा मोनसे दोननानै रायजो राजाया बिथांखौ सापर्ट होदों डेभेलपनि खामानिखौ मोननो हादों कारन बिथाङा माजबाद समस्तिनि सासे एमएलए मोन जोंहा बिथिं किसुमान जायगायाव हाब्रुजों थाबायनो हायै किसुमान नालानि खामानि बिथाङा मावना होदो किसुमान जायगायाथ' हाबनोनो हायामोन बिथाङा गावनि फैसाजों मावनानै होदो आरो किसुमान जायगायाव गावनि जाय पुराना थाबोखानाय जायगा बेनि खामानि जायबा दङमोन बे खामानिखौ किसुमानखौ दोनथ'नाबो जोंनिथिं कभार खालामहैदो बे हिसाबै जेनेबा रायजो राजाया भट होनो मोनाखैबाबो जिहेतु खामानिखौ मोनदों हिसाबै बिराद गोजोननाय मोनदों थारमाने अब्ला बेबायदि बिथाङा बांसिन मावगोन आरो मानसियानो मोजांखाना सरन सार एमएलए बिराद मोजां मानसि जों एज ए गुड मेन हिसाबै जों सिनायो बिथांखौ एमसिएलए जायोबाथ' आरो निस्सय आरो बांसिन मावो बेथ' अराय सैथो सरन सार बायदि जोङो एमएलए मोननो हादों सरन सार बायदि एमसिएलए मोननो थांगासिनो दङ बिनिख्रुइ आरो जोंहा गोजोननाय आरो मा दंबावो नोंथांमोननि समस्तियाव गोबां रुलिं पार्टिबो दं नीलु स्वर्गियारियाथ' सासे इएम इउपिपिएलनि सासे इएम बिथांनि खाथिनिनो गामिनि मानसि आङो दा कम्पेयार खालामनो थाङोबा एमएलए आरो इएम आकाश पाताल डिफारेन्स थारमाने बेवहा रायजो राजाफ्रा बयबो मिथिखाबाय दा बेखिनियानो आरो 100% कुनु डाउट गैया गासैबो थांनाय 3 बोसोरनिफ्राय मावगासिनो दङ आरो बे मास मोनसेयाथ' 100% मावनो जोंहा माने स्ट्रं जितु माबा दङ बे 100% का जों